हेलौ लोगोफोर नै जोंहा दिनै बर' गिर्जाना लोगोफोर 25 डिसेम्बर दिनैहाय ओमफ्राय आं गिर्जायाव थांनो ओंखारदों ओमफ्राय नैबे ब्लाउसखौहाय आङो फुजिनिफ्राय लाबोदोंना लोगोफोर बिराद मोजां मोनदों गाननो ओमफ्राय आङो देग्लाय निउ ड्रेस बायाखैना लोगोफोर दख'ना जास्ट माने बारा गोबाव जायाखैमोन बायनाया बेखौनो गानबाय दा लोगोफोर दा बोरै नुदों सनाबा थांनोसै बिराद दिरि खालामबाय बियो नै दाबो देलायखाङा नुवाखै हिन्जाव बायदि हेपि क्रिसमास दे होनलाय एक्टर बायदि नुदों नालाय खेबदां एक्टर फिसा बायदि नुवाखै होनदों नै एक्टर खाना होनलाय बा एक्टर थावो जाहैदों आंखौलाय सोर गाज्रि होनना बाखिनो हानांगौ इसिबोर ओरैना हरलाय ओमफ्राय बिदिनि महरा वाव एक्टर बाबो जाहैदों नै मारै होनदों आंखौ सोर गाज्रि होनना बासिनो हानांगौ नंगौ हाया सना रावबो हाया नोंखौ गाज्रि होनना बासिनो बे संसाराव बेसे बुरजा दं फैसालाय आंनिफ्राय नोंसिनियानो आजां देखायना होनाय आंनाय माने एसेबां गेमसा रायना रायबावगोनसो खोमासो खेनसेबाव बोरै सोर साबसिन नोंनिफ्राय आं साबसिन बेसेबां स्लिम आं नायलाय नायदो नोङो आंसो स्लिम आनलाय बेसेबां स्लिम नायनाय जोंलायलायनाय खाथियाव थाबावनो मानसियासो गोसोम जानो हागौ थेवबो बेसेबां स्लिम नायदो नुबाय बिलाय मबाइला मोजां नुबावासै मबाइलासो मोजां नुवा नामा थैखागोनलां थौ गावदेन आयै नायबावो नायलाय नायलाय नायनाया नायलाय मबाइलखौ नायलायबावो नायलाय चिट्टि जालायबावो बिब' बिनानाव जाव जाबायदि नोंसोर मा जालायलायो सानजों मा जालायो सानजों एखे गाननानै नानिनि बखालिनो नानिनि बखालिसो जाबाय दाना सेस बखालियाव सोबाय नोंसोरखौ फाग्लि आं रोङा नै बिदियाव थानो रोङानो लोगोफोर बियो बिदियाव थानो रोङानो दालाय थाखो थानो रोङानोलाय बिदियाव थानो रोङानो नै बिदियाव मा खामानि मावनांगौथाय हाफांनो ओमफ्राय माथो बुरि बायदि ग्लोम जोमना फैगोन दा ओरैबो गोजाजोबसो नै आं मा होनबावगोन दे देग्लायनि बर'दिना निउ इयार माबा आयौ मोसाबावदो ना एसे गासिबो मोसायो जोंनि क्रिसमासाव एक नम्बर मोसायो एक नम्बर जोंना फिसाजोआ दासो फैदों लन्दाय दायनो देरगलायनाय Caranya andi deh. Sang beda. Hey. Kalang gosip kamu. Nah, malah hai. Dokon dia seska. Nih, lagi bena kartun lagi dia. Dah size dokon dia. Size deh bagus. Size. Kau budi kau. Angkel mandi kan enggak? Mencari cari Allah. Bisna. Ayan. Gama. Beda busur. Nailai ompray. Gama naik जोंहा माबा जादों मा होनो बैराथि फैखाग्रा नोंहालाय मा जादों बाजैयालाय